खुलुमबाय रायजोफोर दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामना गालांदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। अब्ला दासिमनि खौरांफोरा फारियै भारतआव रेलनि जाब्रबथाया खनले जाफ्लेबाय थानाया रेल दावबायारिफोरनि गेजेराव गिखांनाय थासारि लाबोदों। मख'नो गोनांदि 2023 मायथाइनिफ्राय कन्टिनिउ भारतआव रेलनि जाब्रबथाय जाबोबाय थादों आरो दासिम 2023 मायथाइनिफ्राय गोबां सुबुंनि जिउबो खहा जाबोबाय। 2023 मायथाइनि आगोलावबो गोबां जाब्रबथायफोरा जादोंमोन, नाथाय 2023 मायथाइ आरो 2024 मायथाइयाव खनले गिख्रंथावै रेलनि जाब्रबथायफोरा जागासिनो। नाथाय भारतीय रेल बिफाना बे बेलायाव सांग्रांथि आरो गोख्रों नोजोर होयैखौ नुनो मोनदों, जाउनाव हादोराव रेल दावबायनायखौ लानानै गिखांनाय फैदों। मैया 30 जुलाइ झारखन्डआव गिख्रंथाव रेलगारिनि सौग्रावलायनायाव 2 सुबुंनि जिउ गोमाबाय आरो 20 दावबायारिफोरा जोखोम जादों होनना खौरां मोनदों। हावड़ानिफ्राय दिल्ली थांबाय थानाय पेसेन्जार रेलगारिया झारखन्डनि सारादारपुरनि खाथियाव गंसे मालगारिजों सौग्रावलायदों। मैया मंगलबार फुंनि 3:45 रिंगायाव जाथाया जादों। बयबो दावबायारिफोरा गोदो उन्दुलांनाय समाव बे गिख्रंथाव जाथाया जादों आरो गं 18 दाबाफोरा सेरखाय बेरखाय जादों, जाउनाव 2 दावबायारिया जिउ गोमानांबाय आरो 20 दावबायारिफोरा जोखोम जादों। बे जाब्रबथायनि थाखाय मैयानिफ्राय गंबा रेलगारिफोरखौ केन्सेल खालामनाय जादों होनना खौरां मोनदों। थांनाय बोहैथि दाननि 18 अक्ट'आवसो डिब्रुगड़ एक्सप्रेसनि जाब्रबथाय जानायाव 4 जिउ गोमादोंमोन आरो 20निबो गोबां जोखोम जादोंमोन। बे एखे दानावनो गले गिख्रंथाव जाब्रबथाय जानायखौ लानानै हादोराव गोबां सावरायलायगासिनो दङ। बेरेखा दोलोनि गोबां पलिटिकेल लिडारफोरा बेफोर जाथायनि सायाव गोख्रों रावफोरजों सोंखारिनायखौ नुनो मोनदों। बे जाथायनि सायावनो वेस्ट बेंगलनि चिफ मिनिस्टार ममता बेनार्जीआ गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे गोख्रों सोंलु दैखांदों। मोनफ्रोमबो दानाव मोनफ्रोमबो सप्तायाव जिउ गोमानाय, जोखोम जानाय, बेफोर जाथायफोरखौ बेसेबां जों सैसो बावनो होननानै दुखु मोननाय फोरमायदों ममता बेनार्जीआ। हादोराव जेरैथिंबो थैग्लुंनाय, गोब्राब जोखोम जानाय थासारिया बारानिफ्राय बारासिन जाबोगासिनो दङ। थाद'नाय गैयै रोजा अखा हानायनि जाउनाव केरेलानि वायनाड जिल्लायाव लेन्डस्लाइड जानानै 123 सुबुंनि जिउ गोमानाय खौरां मोनदों आरो माखासे सुबुङा दासिमबो गोमानानै दं होननानैबो मिथिनाय जादों। बे गिख्रंथाव निदाननि समाव इन्डियान आर्मिनिफ्राय हेफाजाब मोननो खावलायदों केरेला सोरखारा। नोंथांमोना नायगासिनो केरेलानि वायनाड जिल्लायाव थासारिया माबायदि गिख्रंथाव महर लादों। एनडीआरएफ, नेवी आरो आर्मिनि हान्जाया थाद'नाय गैयाजासे गोबां सुबुंनि जिउ रैखानि थाखाय खामानि मावगासिनो। 3000निबो गोबां सुबुंफोरा रिलिफ केम्पफोराव आश्रय लानो गोनां जादों होनना खौरां मोनदों। मख'नो गोनांदि थांनाय 2019 मायथाइयावबो केरेलायाव गिख्रंथाव लेन्डस्लाइड जानायाव गोबां सुबुंनि जिउ गोमादोंमोन। 2024 मायथाइ 30 जुलाइआव केरेलानि रोजा सुबुंनि जिउआव गिख्रंथाव निदाननि सम सफैदों, जेराव रोजा सुबुंफोरा हालाय-हाफाय थासारियाव। मिरु एबसु आरो चिरां जिल्ला एबसुनि बानजायनायाव जोहोलाव सोमला बसुमतारीनि 28थि मुंख्लं सानाव उदखारि बेरेखा सान फालिदों चिरां जिल्लानि गयबारियाव। बे उदखारि बेरेखा सान फालिनायाव गाहायै मिरु एबसुनि गाहाय आफादगिरिजों लोगोसे बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ बाहागो लानानै मुंख्लं जोहोलाव सोमला बसुमतारीनि हारि सिबिनायाव बर' हारिनि सासे दैखुनथि गोनां आरो गोख्रों दैदेनगिरि जोहोलाव सोमला बसुमतारीनि बिहोमा गोनां खामानिफोरनि सायाव बिबुंथि लाखियो सीएम प्रमद बर'आ। बर' हारिनि गेजेराव गावजों गाव जानाय दाङाबाजि आरो गुबुनजों जानाय दाङाबाजियाव बर' हारिनि गोबां सुबुंफोरा मुंख्लं जालांबाय। जोहोलाव सोमला बसुमतारीया हारिनि सासे गोख्रों दैदेनगिरिमोन आरो हारिखौ जौगालु बिथिङाव सोलायहोनायाव खामानि मावदोंमोन। बर' हारिखौ गासिबो जेंनानिफ्राय बोस्रांनो बिथाङा खामानि मावदोंमोन। बिथांनि अबथेरायै जिउ गोमालांनाया बर'नि मिशन आरो भिजनआव गोबां जेंना लाबोदोंमोन होनना फोरमायो सीएम प्रमद बर'आ। क'क्राझाराव चाइल्ड ट्रेफिकिं गथ'सा लांखारनायनि सायाव निदान फाउन्डेसन एनजिअनि बानजायनायाव माराथन रेस खारनाय हाबाफारि लादों।
आथिखालाव चाइल्ड ट्रेफिकिं गथ'साफोरखौ लांखारनाय गथ'साफोरखौ फानहरखुमानाय थगायनानै लांखारनाय जाथायफोरनिफ्राय सांग्रांथि जानांगौनि थाखाय बे माराथन रेसनि गेजेरजों बेखौनो फोरमायनाय जादों जाहाथे रायजो राजाया चाइल्ड ट्रेफिकिंनि सायाव सांग्रांथि जायो गथ'फोरा लाइमोनफोरा जेन बे बेलायाव सांग्रांथि जायो। 133थि डुरान्ड कापनि ओपनिं सेरेमनिया मैया जानानै थांबाय। मैयानि गिबि सानाव नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो बड'लेण्ड एफसिनि गेजेराव गेलेनाया जानानै थाङो। बे गेलेनायाव नर्थ इस्ट इउनाइटेडआ बड'लेण्ड एफसिखौ गल 2 सोयो। बड'लेण्ड एफसिया गलसेबो सोनो हानायखौ नुनो मोनाखिसै। मैयानि ओपनिं सेरेमनिया मोजाङैनो जानानै थांबाय। मैयानि समाव 12,000सो नायगिरिफोरा ज' जादोंमोन होनना खौरां मोन्दों। बे डुरान्ड कापखौ बिटिआरआव खुंनो हानाया मोजां खौरां, नाथाय बे डुरान्ड कापनि गेजेरजोंनो कौटि कौटि रां बिटिआरनिफ्राय लानानै थांदों होनना बुंदों बिक्रम दैमारिया। मोखनागुरि गामियाव रायजोजों मोजां गाज्रि सावरायनो फैबाय। नंगौ बे समा इलेक्शननि बोथोर नङा, नाथाय जों गोबां खोथाफोरखौ जों इलेक्शननि समावल'सो बुंबोदों। नाथाय इलेक्शननि सम बारलांबानो जोङो सिरि सिरि थायो। नाथाय रायजोनो मोनथिहोनो गोनां गासैबो खोथाया उन्दै इलेक्शननि समावल' नङा। बेनिखायनो जिहेतु जोंहा बिटिसिखौ बासायनांगौनि खोथा दङ, रायजोआ बुजिनांगौनि खोथा दङ, रायजोनो खोन्थानांगौनि खोथा दङ। बिनिखायनो दिनै बे मोखनाबारि गामियाव फैनानै गोबां बिटिसिनि अबस्थानि खोथाखौ जों सावरायनाय जाबाय आरो रायजोजों बुजिलायबाय मा जानानै दङ। बेवहाय बिदिहाय सोरखौबा जोङो थोंजोङै गुलि रायनायजों जेबो जोङो खालामाखै। दा रायजोनि सिगाङाव आं बेखौनो बुंदों जे दिनै जोंनि राजनितिकनि दैदेनगिरिफ्रा पलिटिसियानफ्रा बिटिसिखौल' मानो राज खालामनो सिमां नुयो, नङा होमबा? बिटिसिनि खाथियाव थानाय आरो मोनसे रायजो दङ, जाय रायजोखौ जोङो राज खालामनो थाखाय गोजौ फारसे आवगायलांनांगौ। बिथांमोना जोंनियाव बिटिसिआव फैनानै राज खालामफैनानै जोंनि थाखा फैसा माइ दै साखरि बाखरि गासैखौबो जुदि लाना थांजोब्बायब्ला, नङा होमबा, जोंबो बिथांमोननि रायजोखौ राज खालामना एखे माबाखौहाय जोंबो खालामना लानो हानांगौ। दा आङो दिनै रायजोनि सिगाङाव बेखौनो बुंदों। दा दिनै नोंथांमोना बुंनाय बायदि सोंनाय बायदि आं बुंनो नागिरदों। बिटिआर एकर्डनि दफाया जिहेतु मावफुंजायासै, बिनि थाखाय दायनिगिरि प्रमदआ जानो हागौ। नाथाय प्रमद बर' बिथांनिख्रुइ बांसिन दायनिगिरि जागोन जाय गभर्नमेन्टआ दिनै प्रमिस खालामनानै, जाय गभर्नमेन्टआ दिनै रादाय होनानै एकर्ड खालामदोंमोन, बै गभर्नमेन्टआ मावफुङिया प्रमद बर'आ जेसेबां दाय जागोन बिनिख्रुइ बांसिन दाय जागोन, नङा होमबा? जाय दफाफोरखौ एकर्डनि गेजेरजों आसाम सरकार सेन्ट्रेल सरकारा मावफुंगोन होनना बुंदोंमोन, दिनै मावफुङाखैसै। प्रमद बर'आबोथ' निश्चय मावफुंनो थाखायनो सानदोंमोन, नाथाय मावफुङाखै सोर? प्रमदआ जायजों दङ, प्रमद बर' बिथाङा जाय सरकारजों दिनै दङ, बिथांमोनानो जेबो मावफुङाखैसै। दा बिनि थाखाय बुंदों आं, गासैबो दफाफोरा जिहेतु दिनै जाफुङाखैसैब्ला बिनि दायनिगिरिया हाग्रामा जागौमोन जेब्ला हाग्रामा महिलारिया बिटिआरनि चिफ जागौमोन होनना आं बुंदों, नङा होमबा? बे खोथाखौसो आं बुंदों। बेनिखायनो हाग्रामा महिलारिया बिटिआर एकर्ड जाफुङिनि जेबो दाय गैया, खिन्थु दाया जादों बिजेपिनि दाय जागोन होननानैसो आं दिनै बुंदों। बेनि गेजेरजों मोनसे सोंथि, डुरान्ड काप जाय एसियानि गोजामसिन फुटबल खेला, बियो जाबाय दिनैनिफ्राय जागायबोबाय, बेनि सायाव मा बुंगोन? डुरान्ड काप फुटबल, दा नोंथांमोना दसे सम स्क्रेप खालामबायबा आं मोनसे लेखा होगौमोन। दा जेखि जाया डुरान्ड काप जिथु फुटबल गेम जोंहा क'क्राझाराव दिनैनिफ्राय जुरिजेनदों। बेखौ जों बयबो मोजां मोनदों, बरायदों आरो रायजोआ नायनो मोजां मोनो। रायजोआ फुटबल नायनो मोजां मोनो, गासैखौबो मोजां मोनो, बिनि थाखाय आंबो बरायदों। खिन्थु डुरान्ड काप फुटबल बायदि, नलेज फेस्टिभेल बायदि, ISPL फुटबल गेम बायदियाव मोनसे प्रग्राम खालामै जेरै फैसाखौ लुटिनानै जादों, माने अर्डार देखाय फैसा जादों, बेखौ रायजोआ मिथियोबा खिन्थु दुखु मोनगोन। हलाय नै आं मोनसे खोन्था नोंसोरनि एग्जाम्पल होनि, बुंनो हागौ बोरै फैसा लुटिना जादों होनना बुंनो हागौ नोंखौ होमबा? बिक्रम नों बोरै ISPL आव नलेज फेस्टिभेलाव डुरान्ड कापआव बोरै फैसा बख' जादों होनना नों बोरै बुंनो हागौ? आं बुङा होमबा? अब्ला आं नैबे लेखाखौ दिन्थिगोन। हमनानै ला नोङो जे
एरेन्जमेन्ट अफ टेम्परारि गेलारि माने बेयो ISPL नि टेम्परारि गेलारियाव नोङो 3.5 कोटि थाङो होमबा हा फिसा फिसा आइटेम्सफोर दङ ड्रिंकिं वाटार बा स्टेज डेकोरेशन 3.5 करोड़ थाङो होमबा हा आरो बे एखे प्रग्रामावनो माने एखे प्रग्रामावनो आरो 3 कोटि 7 लाख एखे प्रग्रामावनो 3.5 करोड़ आरो एखे प्रग्रामावनो 3 कोटि 7 लाख बेमा सोर मोनजाखो दा 3 करोड़ 7 लाखासो मोनजाखो ना 3.5 करोड़ासो मोनजाखो आरो एखे प्रग्रामावनो नों नायलायदो नै आरो 2 कोटि 49 लाख माबा मिनारेल ड्रिंकिं वाटार ओंखाम जानाय VIP डिनार हा बेयावबो मा 2 कोटि 49 लाख नङा होमबा आं बेखौ बुंनो बे लुटिनानै जानाय सोर जादों बेखौ बिथ' बाहेरनि गोजासो आरो एखे प्रग्रामावनो नों नायदो ISPL आव 5 कोटि 1 लाख लेखानि नाय 5 कोटि 1 लाख बेयाव मा जादों बेबो नै माबा इलेक्ट्रिसिटिनि माबा रिसेपसन माबा बानायनाय हा जिखि जाया मोनसे अर्डार देखाय मोनसे खामानियावनो मोनसे दरान कबावनो नों जुदि 5 कोटि 50 लाख जुदि आरो बेयावनो 2 कोटि 3 कोटि 3.5 कोटि जुदि मोनसे थेंक इउ सो माच रायजोफोर जायफोरा भिडिअखौ जोबजासिम नायजोब्बाय भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै मोनसे लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो थेंक इउ सो माच